जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ। जोंनि केसफ्रा उइथड्र जानाङामोन, दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै। जोंनि बर'फोरनि इसुफोरखौ बांसिन क'क्राझाराव लानाय जायो। गासै इसुफोरखौ डिसिसनफोरखौ पलिटिकेल मेकानिजमाव लानाय जायो। अल इन्डियानि जेसेबां माने सावरायनांगौ मानांगौ बेखौ पार्लियामेन्टआव सावरायनाय जायो। एक्स एनडिएमनिफ्राय डेपुटि चिफ दं, इएम दं, एमसिएलए दङब्ला एमएलए दङब्लाबो दिनैसिम एसेम्ब्लियाव पुटआप खालामनानै जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय स्ट्रंलि भइस होनाय माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै। गतिके नेक्स्ट इलेक्सनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बे मोनसे ब्रेन, बे ब्रेनैनो थागोन। जों गासैनोबो दरखौ जों नक खालामना नायगोन। जों इउपिपिएलनियावबो जों नक खालामगोन, जों बिपिएलनियावबो नक खालामना नायगोन। बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन। बिदिनो जोंनि गोबां माने जेंना दङ, इसु दङ। बे इसुफोरखौ लानानै जाय पार्टिया जोंजों माने कन्डिशनफोर मिलायलायगोन, जोंजों माने एकमत जागोन, खोथा होगोन, जोंजों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन, बे पार्टिखौ जों हेल्प खालामगोन। मोनसे खोथा जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानो मोनदों, एक्स एनडिएफि इउनाइटेड फरामनिफ्राय फैगौ 2025नि बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानायनि बाथ्रा ओंखारबाय थादों। दा बेयाव थारैनो बाहागो लागोना बेसेबांसिम आवगायनानै दङ दासिम? इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ मोनसे आफाद, बियो कोनो पलिटिकेल पार्टि नङा, नन पलिटिकेल पार्टि। किन्तु जों इसु दं, जेंना दङ। जेंनाफ्रा दिनैसिम माने बोस्रांजायाखै, सुस्रांजायाखै। जों मिजिंथिदोंमोन जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दं, बेयाव सरकार दङ, बिथांमोना मोनसे गुरुत्व लानानै खामानिफोरखौ मावगोन होननानै। किन्तु दिनै जिथु नुनो मोनबाय 10%बो खामानि जायाखै। गतिके गासै इसुफोरखौ डिसिसनफोरखौ पलिटिकेल मेकानिजमाव लानाय जायो। जोंनि बर'फोरनि इसुफोरखौ बांसिन क'क्राझाराव लानाय जायो। अल आसामनि होनोब्ला जों दिसपुराव लानाय जायो। अल इन्डियानि जेसेबां माने सावरायनांगौ मानांगौ बेखौ पार्लियामेन्टआव सावरायनाय जायो। गतिके जोंनि इसुफोरखौ लानानै जोंनि एक्स एनडिएमनिफ्राय डेपुटि चिफ दं, इएम दं, जोंनि माने एमसिएलए दङब्लाबो एमएलए दङब्लाबो दिनैसिम एसेम्ब्लियाव माबायाव बेबायदि पुटआप खालामनानै बेफोर जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय बेबायदि स्ट्रंलि भइस होनाय माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै। बेनिखायनो जों अपसनखौ नागिरथारनांगोन। जों गासैनोबो दरखौ जों नक खालामना नायगोन। जों इउपिपिएलनियावबो जों नक खालामगोन, जों बिपिएलनियावबो नक खालामना नायगोन। बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन। गतिके नेक्स्ट इलेक्सनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बे मोनसे ब्रेन, बे ब्रेनैनो थागोन। जोंनि ब्रेनखौ कुनु मोनसे पार्टिजों जों कलाबरेसन खालामनानै डाइल्युट खालामनानै जों फोजोबनो थाङा। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनो थागोन। जायफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा हयथ' इलेक्सनाव बाहागो लानो नागिरगोन, बिथांमोननि खोथाया आलादा जागोन। किन्तु जों बबेबा मोनसे पार्टिजों
जाय पार्टिया जोंनि सुखु दुखुनि सोमोन्दै माने सिन्था खालामगोन जोंनि दुखुनि सहभागि जागोन जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय एक नम्बराव जोंनि मुख्लं नखरफोरनि जितु मोननो गोनां एजुकेशन बेफोरखौ जों मोनजोबनांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ जोंनि केडारफोरनि जितु रिहेबिलिटेसन पुनर संस्थापन बेखौ जों मोनजोबनांगोन माबा मोनसे संस्थापननि बेबस्थाखौ जोंनो होनांगोन जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ बिथांखौ जेलावथ' नङा मोनसे सेलाव दोननाय जादों सेल जेलनि भितराव आरो सेल थायो जाय जेल जादों जेलनि भितराव सेल जाजादों बिथाङासो मिथिगौ बे दुखु जारलाया बेसेबां आरो बिथांनि दिनै अबस्थाखौ नायनानै जों माने जोबोद दुखुनांथाव गतिके बिथांनि बे मोनसे इस्यु दङ जोंनि खाथि खाला हादोरफ्राव जोंनि खाथि खालानि स्टेटफोराव जोंनि सोद्रोमाफोर दङ जेलाव दङ जोंनि केसफ्रा उइथड्र जानाङामोन दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै गतिके जोंनि गोबां माने जेंना दङ इस्यु दङ बे इस्युफोरखौ लानानै जाय पार्टिया जों माने कन्डिशनफोर मिलायलायगोन जों माने एकमत जागोन खोथा होगोन जों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन बे पार्टिखौ जों हेल्प खालामगोन मदद होगोन आरो बिथांमोनजों जों माने इलेक्सनावबो जोंनि जायफोरा इच्छुक केन्डिडेट्स बाहागो लायोब्ला बेखौ जों माने बेयाव बाहागो लानो थाखाय जों हगारना होगोन। थेंक इउ।